Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं माने माइक्रोफोन बिहरदों आरो ना वायरलेस माइक्रोफोन दा दहाय बावै आङो फ्लिपकार्टनि अफिसावबो ओपनिं खालामखांबाय दा बेखौनो नोंथांमोननो देखायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना माबायदि माइक्रोफोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय नायनो हागोन नोंथांमोना आं बेसेबां गोजानाव दंफैयो मथा मथि दायो 50 नङाबाबो 10-20 मिटारसो जागोन आवाजखौ खोनादोंना खोनायाखै नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय आरो दा नै आरो गोजान थांबावनोसै आङो नायदो नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै मथा मथि आं दा नै 1 किल'मिटारसो गोजानाव फैबाय आरो ना खोनासंबानो जाबाय नोंथांमोना माथोखौ गावदों ना मादों नोंथांमोना एसेब्लाबो आन्दाज मोनदों जानांगौ माबायदि माइकआ नोंथांमोनाथ' दा नुगासिनो दं नै फैसा खुस्रा सानगासिनो दं बिथाङाबो दामा खामायो मासावनो 30-40 हाजारसो खामायो सोराङा आरो फुजा सिजन माबा माबि सिजनबाथ' बांसिन खामायबावो लाख मोनसे थांलायलाङो मालाबा मासाव नैबे जोंहा फ्लिपकार्ट अफिसनि मेनेजार आरो नैबे सारा बर'बो बिराद मोजां रोंगौ दा बेवहायनो आं माइकखौ टेस्ट खालामनो थाखाय रायज्लायनाय जाबाय आरो नोंथांमोना डिस्टेन्सखौ नुखादों जानांगौ बेसेबां गोजाननिफ्राय नै थिगानो दंना थिगानो दङ बर्थमान मोजाङानो ओमफ्राय दा मा खालामबाय थादों सारा आंथ' दायो माने खामानि आरोना फुङावनिफ्राय बेस्थ' थानांगौ आरो डिस्ट्रिबिउट खालामनांगौ ना बबे जायगायाव माने पार्सेल दङ मेरला पार्सेल आरो माबा फुजा फैबायना औ बेनि थाखाय आरो बारा जाबाय आरो नैबेखौ खाथियाव लाबासो बांसिन मोजां खोनागोन खोमा एसे जिउ नाङा माने जेनेबा फार्स्टआवथ' खुलुमबाय आरोना रायजोफोरा आं माने कुनाल सरकार आं जेनेबा फ्लिपकार्ट अफिस सालायगासिनो दायो ओमफ्राय सेंग्राफोराबो सोलिगासिनो आं दं बेबायदि आरो साबैसे नोंनि बे फ्लिपकार्ट अफिसाव साबैसे कुरियार बय दङ दायो 12 जन औ दं औ बिसोरो सोलिगासिनो आरो ना औ बेनो दे थिगानो दे थेंक इउ नोंथांनिसिम नोंथांमोना आवाजखौ खोनाखाबायानो दहाय आङो नैबेखौ लागायाखैमोन दायो लागायबाय आरो ना क्वालिटिखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय डिजिटेकनि जायनो नांगौ आङो लिंक होनानै दोनदों डाइरेक्टलि अर्डार खालामनो हागोन नागिरबाय थानो दरखार गैया आरो ना अफिसाव बिदिनो जाखायो मालफोरखौ एसे गारला गारसि दोनखायो सिजेल खालामनांगौ जायो नालाय बेनिफ्राय बेयाव बारा गोबाव थाबाय थाया डिस्ट्रिबिउट खालामो नालाय बेनिफ्राय दा नै फ्लिपकार्टनि जिनाखि जोंहा कुरियार बय फंबायमोनाव आं फंनैसो सोंसै बेसेबां गोबाव जाखो जोंहा बारा गोबाव जायाखै हप्तासे नामा नैथिं दं जोंहा ब्रादारा नैबेथ' बोसोर बारबाय खै बोसोर जाखो जायाखैलै बोसोर मास जाबाय दां मास मोनथामसो जाबाय न' जाबाय इनकामाथ' मोजाङानो दायो इनकामा थिगानो ओरैनो बे मासाव खै हाजारसो खामायगोन बायदि बारा नङालै 6-7 जागोन आरो 6-7 न' होमबाथ' नोङो गोदानसो जाहैबाय सोराङासो मिथिगोन सोरांनाव सोंनि र' मा बुङो नोङो बेसेबांसो इनकाम जेनेबा मोनो जेनेबा मान्थलियाथ' फिक्स सिस्टेम गैया जोंनिया थारमाने खामानिनि सायावसो नालाय खामानि दिपेन्ड माने डिलिभार खालामनो हागोन कमिसनावसो मेक्सिमाम बिदि आंथ' खामायनाया मेक्सिमाम मान्थलि हाइसआ 16 थाङो 16 लयेस्टआ 8,000 ओरैनोथ' आगोलावथ' बांसिन खामायोमोन खोमा आगोलावथ' माबाफ्राबो कुरियारफ्राबो खममोन दायो होमबाबो थिगानो जोंनि लाइनाव थिगानो नै बायदिसिना फुजा अफार माबा अफार फैगासिनो दङ दायो फुजा सिजनाव दायो बारा जागोन फैगासिनो दं बेयावथ' बारा जागोन बे सिजनाव दायो बेबायदि टाइम फैगासिनो बे बारा जायो आरो दा नैथिं दङ जोंहा नैबे फंबायाबो माने कुरियार बय आरोना কিমান কামায় মাহত হৈ যায় আৰু মোবাইল কিনিব পৰাকে হৈ যায় মানে মোৰ অডিয়েন্স কিটা মানে সব এই স্যালাৰিটোৱে মানে জানিব বিচাৰে সবে মানে কৰিলেও মানে খালি মানে পইচাটোৱে আগত মানে ক্যালকুলেটৰত কিবা কৰে আৰু এই কাৰণে মই স্যালাৰিটো ডাইৰেক্ট দিলো নে কেই বছৰ হৈছে আপুনি ইয়াত কাম কৰা মোৰ 9 মাহ হৈছে 9 মাহ বছৰ হোৱা নাই আৰু এতিয়া লোকে মানে ঘৰটো চলি আছে ইয়াতে কাম আৰামছে জব বৰ্তমান এতিয়া প্ৰাইভেটতে প্ৰাইভেট আৰু পাৰ্ট টাইম জব আৰু এটোটো লং টাইম নহয় এনে সরকারি জব তো এপ্লাই কৰিছে না নাই কৰিছে এতিয়া আপোনাৰ পঢ়া-শুনা বিএ ড্ৰপ এতিয়া এইটো কৰি আছো বিএ কমপ্লিট কৰি থলে আৰু নাকি কমপ্লিট হোৱা নাই কৰি আছে 2-3টা সেমিস্টাर बिराद मोजांनि बाथ्रा माने फरायगासिनो दङ बिथाङा आरो बेजों लोगोसे माने एक्सट्रा गावनि कलेजनि खरसा थाव खरसा माने नांगौ जायो नालाय कलेजाव फैनायफ्राव दा बेनिखायनो एक्सट्रा डिलिभारि बय खालामनानै बियो पार्ट टाइम जब मावगासिनो दं आरोना जोबोद मोजांनि बाथ्रा ভাল লাগিল ঠিক আছে थैंक यू दा नोंथांमोनाथ' आवाजखौ खोनाखाबायानो आं डाइरेक्टलि बेयावनो रिभिउ होबाय आरोना नोंथांमोना जायफोरनो नांगौ अर्डार खालामदो दहाय बेखौ जिनाखि बे कभारखौ लागायैयाव माबायदि
खोनादोंमोन दायो माबायदि खोनादों नोंथांमोना कमेन्टआव खिथाबानो जाबाय फैसाखौथ' आं होखांबाय आं डाइरेक्ट आनबक्सिं सानबक्सिं देखायबाय थायासै बेनो आरोना क्वालिटिया जाय नांगौ डाइरेक्ट आं लिंक होनानै दोनबाय बेनो 3000नि बारा लादों मथा मथि फुजा अफारफ्राव बायोब्ला नोंथांमोना एसे खमाव मोनगोन जानो हागौ 3000नि बारा लादों आरो एसे 4000 3000नि गेजेराव स्क्रिनाव होदो आङो एसे क्वालिटिफोरखौ आङो भिडिअ बानायदों आरोना दहायनो बानायखांबाय खिन्थु बिसिखांबायबो आं दा नै आनबक्सिं खालामनानै आरो देखायफिननोसै नोंथांमोननो माने दहाय बिसिनायाव आं भिडिअ खालामबाय थायासै नालाय जास्ट माने क्वालिटिखौल' नोंथांमोननो खोन्थानो थाखाय भिडिअखौ बानायदोंमोन दहाय दा नै नायनो हागोन नोंथांमोना डिजिटेकनि बियो नै डिजिटेकनि आरोना डिजिटेक कम्पानिनि बियो माने मबाइलनि थाखाय आरो बियो केमेरायाव जाया अनलि मबाइलनि थाखाय टाइप सिबो दङ बेनिफ्राय एप्पलआवबो जायो आरोना एप्पल मबाइलावबो जायो आरो बियो दा नोंथांमोननो मा मा मोनफादों मा मा मोनफायाखै देखायनोसै नै आं दा खुलिबाय बक्सखौ नै बेबायदि फैगोन फार्स्टआवनो डिजिटेकनि नै नायनो हागोन नोंथांमोना बे मा मा मोनो मा मा मोना नायदो नै बेखौ नै ओरैहाय बेहाय लगायजायो आरोना नै बेहाय ओरै लगायजायो भिडिअ बानायनो थाखाय मोजां माने बाहेरनि साउन्ड हाबा नैबेखौ बेनिफ्राय मबाइलाव सोनांगौ आरोना मबाइलनि खिथुआव ओरैहाय चार्जार सोग्रायाव ओरै सोनांगौ बेनिफ्राय नैबेबायदिखौ माने इन्टारभिउ लानायाव मोजां जायो आरोना सानै जेनेबा नों सोरजोंबा इन्टारभिउ लानोबा बा ब्लग भिडिअ बानायनायफ्राव मोजां जायो बेनिफ्राय नैबेहाय आरो मोनसे माबा दंबावो नै मा मा मोनफाबावदों नैबे बक्सखौ नायनो हागोन नोंथांमोना बे बक्सआव नै मा मा मोनफादों बेहाय नै माबा मोनफादों आङो मना बायदि फिसानो मा होनगोन बेखौ बेग आरो नैबेयाव चार्जार मोनफादों नै चार्जारखौ नायनो हागोन नोंथांमोना चार्जारा टाइप सि चार्जार मोनफादों बेहाय चार्ज होनो थाखाय नैबेहाय आरो माने बेयाव बार थांफायो आरोना प्रपर आवाज थांफायो मोनफादों बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव दिनैसो नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर माने दिनै जोंहा मारामा मा होनो नैबे बुस्थुखौ गोदान लाबोदों आरो ओमफ्राय आं बारा बुंनोबो रोङा ओमफ्राय बिनि क्वालिटिखौ दिनै नायनो होननानै माने टेस्ट खालामनायबाय आरोना बिनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव रायलायनायबाय आरो बिनिखायनो आङो नैबे आंनि हाथाइ खदाल बायदि हाथाइखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव फेक बक्स फैलायबाय आरोना माने रायलायनाय आवाजआ माबायदि जादों माबायदि खोनादों बेखौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों बेनोसै आरोना लोगोफोर आं बारा रायलायनोबो रोङा जोब्बाय गोजोन्थों बेनोसै लोगोफोर थ' माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खिथादो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय